दिनैनि टपिकआव रायलायगोन एडब फट'शपआव जोङो पासपर्ट फट' साइज पेपारखौ जोङो लस खालामालासिनो माबोरै गोबाङै बरननो हायो बिनि सोमोन्दै सावरायगोन। जाय बिथांमोना बिजनेस खालामो, दखाननि बिजनेस खालामो, बिथांमोना बे भिडिअखौ नायब्ला गोरलैयैनो बुजिना मोनगोन आरो गाज्रि फट'खौ मोजां खालामनानै बोरै समायना खालामनानै पासपर्ट फट' बरननो हायो बिनि सोमोन्दै सावरायगोन। जाय बिथांमोना बे आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदों बिथांमोनखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायबाय। लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरा आपल'ड जायोब्ला नोंथांनि मबाइलाव गावहैयो। आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो, मोजां मोनाबा आनलाइक खालामदो आरो लोगोसे कमेन्ट बक्सआव रायलायलायदो, आंहाबो गोजोननाय मोनगोन। लोगोसे लोगोफोरनो शेयार खालामलायदो। थ' बेयो मोनसे इम्परटेन्ट बिजनेसमेनफोरनि थाखाय जाय बिथांमोना दखान होयो आरो जाय बिथांमोना गोदानै बेसिक कम्पिउटार ट्रेनिं लागासिनो बा सोलोंगासिनो बिथांमोननि थाखायबो खुब इम्परटेन्ट। बोरै फट'खौ बानायनानै बोरै प्रिन्ट बरनो बिनि सोमोन्दै भिडिअखौ बारा गोलाव बानायाखै, जोबजासिम नायलां अब्लाना गोरलैयैनो बुजिनानै मोनगोन। अब्ला भिडिअखौ नायलांदिनि।
बेखिनियानो जाय जाय बिथांमोना जोबजासिम नायलांबाय बुजिबाय जानांगौ आरो बुजियाखैबा कमेन्ट बक्सआव सोंहरलायनो थाखाय खावलायबाय। थ' भिडिअ'खौ आङो मिउजिक होनानै बानायोब्ला फ्राय सुबुंफोरानो नायनोबो एसे इन्टारेस्ट मोनो। दा खुगाजों बुंनानै बुजायोब्ला फ्राय नायालासिनो मोनो, बेनिखायनो मिउजिक होना बानायदों। स' आङो बेलेग भिडिअ'फोरखौ नाजागोन आंनि भइसजोंनो फोरोंलांनो। बेखिनियानोमोन भिडिअ'आ। जोबनायाव बेनो खावलायनाय, जाय जाय बिथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदों लोगोफोरनो शेयार खालामलायदो, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बेखिनियानो दिनैनि थाखाय। थेंक इउ।